एकर्डआव थोंजोङै गगोन होननायनि जेबो लिरनाय गैया। अदेबानि नोरोम केस हेनियास आरो नन हेनियास केस बिएलटिनि समावबो बेबादिनो गोबां केसा हेनियास केसमोन। बिदिनो लासै लासै कर्टनि दारायजों कर्टनि गेजेरजों बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामहोनाय जादों। अदेबानि जाय बिथांमोना साजा फोसावजानानै जोबथेसालियाव दङ बिथांमोननि राहाया दिनै सुप्रिम कर्ट अदेबानि हाइकर्टनि गेजेरजोंसो बेबादि मोनसे राहा जागोन आरो बेखायनो थुलमुलै बे गोजोन गोरोबथाखौ गनायनानै बिथांमोननि साजाखौ खमायनांगौनि थाखाय बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय बे राहाखौ जों प्रे खालामनायावहाय दिनै जाबि दैखांनाय जादों। दिनै जोङो बिटिआर गोरोबथानि दफा बादियै जाय बिथांमोना केस जानानै दं बिथांमोना उइद्रलनि लामायाव माखासे उइद्रल जालांबाय। 264आ उइद्र जाखांबाय नोरोम केसफ्रा आरो बिदिनो गोबां गोसा केस दंबावो 2000नि बारा बे लाहार फाहार जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेलावहाय एबा जोबथेसालियाव साजा फोसावजानानै दङमोन बिनिनो गायसनगिरि एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै आथिखालावबो दाबो उदां अख्राङाव फैनो मोनाखै आरो बिनिखायनो जोङो दिनै बिनि थाखाय जि सुप्रिम कर्टआव केस सोलिनाय आरो माखासेया जि एनआइए स्पेसियेल कर्टआव सोलिदों आरो माखासेया हाइकर्टआव एपिल सोलिदों बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकारजों जों सावरायनायाव नारसिनबाय थादों। मानोना जोंनि ओनसोलाव सान्थि गोजोनखौ बरायनानै बिथांमोनहाबो गावनि दायनिख्रुइ एसेबाबो रेहाय मोननानै दिनै उदां अख्राङाव फैनो मोननांगौखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो हास्थायो आरो बिथांमोना जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो मोनो कर्टनि राय बादियैसो दिनै बिथांमोनहा बेबादि राहाखौ नेनाय जादों। दा बिनिखायनो जोङो दिनै बेखिनियाव नांथाबबाय थागोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांदों। एकर्डआव थोंजोङै गगोन होननायनि जेबो लिरनाय गैया। अदेबानि नोरोम केस हेनियास आरो नन हेनियास केस बिएलटिनि समावबो बेबादिनो गोबां केसा हेनियास केसमोन। बिदिनो लासै लासै कर्टनि दारायजों कर्टनि गेजेरजों बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामहोनाय जादों। अदेबानि जाय बिथांमोना साजा फोसावजानानै जोबथेसालियाव दङ बिथांमोननि राहाया दिनै सुप्रिम कर्ट अदेबानि हाइकर्टनि गेजेरजोंसो बेबादि मोनसे राहा जागोन आरो बेखायनो थुलमुलै बे गोजोन गोरोबथाखौ गनायनानै बिथांमोननि साजाखौ खमायनांगौनि थाखाय बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय बे राहाखौ जों प्रे खालामनायावहाय दिनै जाबि दैखांनाय जादों। जोङो सानो जे बेवहाय गोबां जोंनि थाखाय थामोनथायनि थाखाय जि राव थुनलाइ आरो जोंनि ओनसोल फेहेरनाय बे खामानिया जिहेथु जागासिनो दङ जों फोथायो जे बियो थाबैनो गासैबो माने 100% मावफुंजागोन। बेखिनि बेलायाव दिनैहाय जों फोथायनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो जोंनि माने गासैबो जि इउबिपिअआनो जा दिनै बारग' एनडिएफबि बिथांमोनानो जा आरो आथिखालनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनानो जा सागानगिरि बिथांमोनानो जा बयबो बेयाव नांथाबनानै 100% जाफुंसारनि नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दं।